खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दिनै दङ नैबे सापागुरिनि लावजुरिपारा एमभि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव बे एमभि स्कुल गेलेग्रा फोथाराव 6थि 3 बोसोरारि चिरां डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघ आरो 7थि चिरां डिस्ट्रिक्ट ट्राइबेल युथ लीगनि कनफारेन्सआ गाबोन आरो समफोर साननैनि हाबाफारि अदेबानि 6 आरो 7 जानुवारि खालाराव साननैनि हाबाफारिजों खुंजागोन दा बे समाव आङो नैबे खुंफुं आफाद लोगोसे पेरेन्ट बडि बिथांमोननिफ्राय एसे मिन्थिना लानो नाजागोन नोंथांमोना साननैनि हाबाफारि लानानै ट्राइबेल युथ लीग आरो चिरां डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघनि 6थि 3 बोसोरारि जथुम्मा खुंनो लादों बेहाय गुबैयै मा इस्यु लानानै सावरायनो जागोन जोङो बेवहाय इस्युआ जाहैबाय जोङो माखासे ट्राइबेल जेनेखि समस्या ट्राइबेलनि माखासे मोनथाय बे मोनथायनि सायाव सावरायलायगोन आरो बेजों लोगोसे जोंहा जेनेखि 3 बोसोरारि जेनेखि जुथुमनाय बेवहाय जोङो माखासे गोबां प्राइमारिखौ लानानै बेहाय सावरायगोन आरो गोदान नैबे चिरां डिस्ट्रिक्ट युथ लीगनि जेनेखि बेबो बेहायनो बाहागो कनफारेन्स हिसाबै जोङो बेखौबो बेहायनो खुंफुंगोन दा बेवहाय जोंहा हाबाफारि बायदियै जोङो गाबोन बेलासिनि जेनेखि मोनाबिलिनि 3:30 मिनिटनिफ्राय जोङो डेलिगेट जेनेखि माबा रेजिस्ट्रेसन जोङो खालामगोन आरो बिनि उनाव जोङो 5:30 थारमाने 5:30 मिनिटनिफ्राय जोङो डेलिगेट मिटिं जोङो आरम्भ खालामगोन आरो बिनि उनाव जोङो 6 बाजिनिफ्राय जोङो प्रथम जोङो माबाखौ डेलिगेट सेसनखौ आरम्भ खालामगोन आरो बेहाय थिनानै दोनखानाय बायदि जोङो बेखौ अपेनिं खालामगोन बेखौ डेलिगेट सेसनखौ जोंहा अपेनिं खालामगोन मान होनो गोनां श्रीजुत फानिराम ब्रह्म MCMLA दा बेबायदिनो जोङो प्रथम 6 तारिखनि जेनेखि डेलिगेट बे डेलिगेटखौ जोङो बे खालामगोन आरो बिनि उनाव जोङो 9 बाजियाव जोङो जानाय लोंनायनि खालामगोन आरो जोंहा 7 तारिखआव आसल मेना जाहैबाय 7 तारिखआवबो जोङो डेलिगेट दङ बे डेलिगेटआव जोङो खालामगोन बेनि उनाव जोङो माबानिफ्रायनो 8 बाजियाव जोङो फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय आखायाव लागोन आरो बेनि उनाव जोङो बेखौ बे फ्लेगखौ बिरहोगोन जोंहा मान होनो गोनां स्केल बसुमतारी जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघनि प्रेसिडेन्ट आरो बिनि उनाव जोङो बेजोंनो लोगोसे जोंहा युथ लीगनि माबा प्रेसिडेन्ट बिथां सपन बसुमतारी बिथांबो बे हाबाफारियावनो फैगोन मानो होनबा चिरां डिस्ट्रिक्टनि जेनाखि प्रथम बेनो जोंहा आवगायाव दंमोन ओमफ्राय बेयो फांसनलेस जानानै ओमफ्राय बेखौ गोदानै दाफिननाय जादों दा बिनि थाखायनो जोङो बेखौ बाहायबो मोजाङै बेखौ जोङो लागोन दा बिनि थाखायनो जोङो बेवहाय लाफानाय जादों दा बिदिनो हाबाफारि बायदियै जोङो 8:15 मिनिटाव बेवहाय मोनसे आरो जोंहा दंबावो मुंख्लं जालांनाय बे मुंख्लं जालांनायफोरनि थाखाय जोङो हाबाफारि बायदियै जोङो बिबार माला बाउगोन जोंहा बेवहाय दङ भाइस प्रेसिडेन्ट चिरां डिस्ट्रिक्टनि प्रदीप ब्रह्म दा बिदिनो बिनि उनाव जोङो जानाय लोंनाय खालामगोन आरो बिदिनो जोङो नैथि खेब डेलिगेट जोङो बेवहाय माबा खालामगोन मिटिं जागोन बे आरो जोङो 12 बाजियाव जोङो 12 बेहाय जोङो अपेन सेसन जागोन बे अपेन सेसनाव जोंहा दङ अपेनिं खालामगोन स्केल बसुमतारी प्रेसिडेन्ट आरो जोंहा जेनाखि अपेन सेसन बे अपेन सेसनाव जोङो बेखेवगोन चन्दन ब्रह्म बिथां एक्स मन्त्रि बिदिनो आरो जोंहा अल आसाम ट्राइबेल संघनि मान होनो माबा जुगमन बसुमतारी बिथाङा चिफ गेस्ट हिसाबै आरो बिनि उनाव जोंहा माबानि अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारि बिथांमोनजों आरो बिथांमोनजों लोगोसे गोबां दङ दा बेवहाय EM दङ दा बिदिनो जोंहा MCMLA दङ आरो जोंहा मान होनो गोनां नैबे जोंनि दानि MP गोरों-गोरा नार्जारि आरो जयन्त बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लागोन दा बिदिनो जोङो गाजा गोमजायै जेनाखि
चिरां डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघ बे ट्राइबेल संघनि बे हाबाफारिखौ जोङो आखायाव लादों दा बिदिनो जोङो रायजो राजा बिदिनो बयनिफ्रायबो मदद मोनगोन होननानै आसा खालामो आरो बेहाय दङ जोंहा आरो कालचार प्रग्रामबो दङ कालचार प्रग्राम जोङो बिदिनो दिल्लीगिरावबो माखासे थागोन आरो बिदिनो गोबां कालचार प्रग्रामबो लेंहरनाय जादों बेवहाय जेनेबा जोङो रामफलबिर बे साइडनिफ्रायबो लेंहरनाय जादों आरो दा बिदिनो लकेलनिबो थागोन आरो आर्टिस्टबो थागोन आरो अपेन सेसनाव रायजो राजाफोरखौ बाहागो लादों मा फोरमायनो हागोन अपेन सेसनाव जोंहा चिरां डिस्ट्रिक्टआव बहुद गिदिर गामि बहुद प्राइमारि दङ टटेल 24टा प्राइमारि दं दा बेफोरनिफ्राय जोङो हानायमानिखौ जोङो लेंहरनाय जादों आरो जोङो लकेल जेनेबा काजलगाव सापागुरि बेफोरनि साइडनिफ्राय बहुद गाजा गोमजायै फैनो थाखाय जोङो खावलायहरो आरो खावलायहरखानाय जादों दा जाहाथे जोङो बेफोरखौ जाफुंसारनायाव जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे बाहाय नुजाफैनानै जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघनि जेनाखि हाबाफारि बेखौ जाहाथे हेफाजाब होथों। थेंक इउ।